प्रथम जों मेसिया आमफानि साला थै थानाय मेसिया आमफा आखे बे साला लबिद्रियां याकुं बायमनो वाइबियराव जे गथे मदैखिये जे याव चुलाय मदैखे जयसा खांलायमी बर' खांलायथियो नौ जतनि रां दंसैयो बाजारनि ब्रौ नौनि उद्देश्यखे वाइबियराव नौ साखायो ब सुदु वाइबियरनि रांया ब रांले नौ जत जय स्कीमा साखे रिलाय म रांसे बनरावनि रांनो बनरावनि रां चुंखांमो बनो जागा काहामोदे स्पाइसी माइनो ये हाबालालाय जामसे चिनि थियरो महाफ भूमिका क्रय चुंकुनो आखे दिखाय जामे म आखे फोंगिया बनराव थियो स्कीमा साखे खांलाय जामनो चुं केहान थियो रिनमा ये हाबालालायमसे दांबाये तावा लबिद्रियानि बिनि नखनि बोनो रिदमानि बाये चिनि ब्रह्मनां जन मलसोय सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि प्रेसिडेंट वाइबिए नि प्रेसिडेंट बुनो चुंकाबौनाय लबिद्रियां आखे बिनि नखनि ब्रौनो चुबा रांखौ दैयो चुबा म याफाय मानि बाये जोतो याफा कमायके हामनाय हाकसाङा रांखौ फैसा आखे बारि बारा खेर बंग के खेरिलाय जामेमी आखेया जे यावचु जामो देखिए मा खेरलाय जामसे आबो देखे न उचिहा चुं आसारानि दास चुंजो तोसियो चिनी पूर्वे वाले काम के तोनांग जामर पता वाले चुंबाई प्रिखा रंजित दास नि मा बुरचो उमोनी कारण वो कुनो समय हॉस्पिटल क्लाय ले जाओ कुनो समय निजे रांखौ पैसा जे माइजामो देखे ब्राउ स्पाइल हे नाइले न मा तंगो ब्राउनो देखभाल खे तोने के ब्राउनि बाहायो बिनि बाहायो बुंनो चुं रेयो बिस्काङाव फाइट मानि